ओनसोलनि बाथौ सिबियारिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। फैगौ मार्च दाननि 21, 22 आरो 23 खालाराव जानो थांगासिनो दं बोसोरसालिया जथुम्मा लोगोसे रुफाथि मायथाइ फोरबो फालिथाय। अदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि बेंखनाव थानाय अरां बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि थानसालि मोखाङाव फैगौ मार्च दाननि 21, 22 आरो 23 अक्ट'आव सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों अदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 44थि बोसोरसालिया जथुम्मा लोगोसे अरां बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि रुफाथि मायथाइ फोरबो खुंथाया खुंफुंजानो थांगासिनो दं। जानो गोनां बे गोथार हाबाफारिनि गाहाय लाइ खुन्थिया गायसननाय हाबाफारिया दिनै मोनसे बाथौ धोरोमारिनि आसार नेमखान्थि बायदियै गायसनजालांबाय। जाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै अदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि गहिन चन्द्र बर' गाहाय नेहाथारि अखन नार्जारि बिथांमोनहा बाहागो लाफैनायखौ नुनो मोननाय जायो। मख'नाय जायोदि हाबाफारिनि जर'खा आलासि महरै बिटिआरनि मावफुं सोद्रोमा डक्टर नीलज स्वर्गियारिया हाबाफारियाव बाहागो लानानै गोदानै लुफुंजानाय अरां बियाबनि बाथौ थानसालि आरो थानसालियाव हाबग्रा दरखङा बेखेवजागोन होनना अरां ओनसोलनि थाखाय गोजोनथाव खौरां फोसावना होयो। अदालगुरि जिल्ला 34थि बाथौ जे गौथुमनि कनफारेन्स बेजों सोमोन्दो लाखिनानै अरां बियाब बाथौ गौथुमनि सिलभार जुबलि बे सिलभार जुबलिया फैगौ मार्च दाननि 21, 22, 23 सानथामनि हाबाफारि लानानै खुंनो थाम-थिम खालामनाय जादों आरो बिनिनो दिनै गाहाय खुन्थिया गायसननाय हाबाफारि जों आसा खालामदों गुबुन गुबुन आन्चलिकनिफ्राय फैनो गोनां जायफोर बाथौसाफोर बाथौ सिबियारिफोर आरो जायफोर जोंनि नैबे ओनसोलनि बाथौ सिबियारिफोर बिथांमोनखौ जों जाहाथे धोरोमनि जि आदर्श धोरोमनि जि बानि बेखौ जों रायजो राजाफोरनि गेजेराव मोजाङै बिलाइनो हागोन जों आसा खालामदों आरो बाहाय आर'ज जागोन बिश्व शान्तिनि थाखाय सुबुं समाजनि थाखाय बाहाय मोजां आर'ज जागोन। जों नुनो मोनदों जे गोबां बर'नि अनगायैबो बाथौ सिबियारिफोरनि अनगायैबो गुबुन गुबुन सिबियारिफोराबो बेहाय हेफाजाब आरो मदद होनायखौ जों नुनो मोनदों आरो आं दिनै नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आं बेखौनो गुरैयै खावलायनो लुबैयो जे बाथौ सिबियारि नैबे ओनसोलनि जेसेबां दङ बिथांमोना जाहाथे फैगौ 21, 22 आरो 23 मार्च दानाव बयबो लैहोर लैहोर फैयो आं बेखौनो गुरैयै खावलायो। गुबुन हारिनि बियो धोरोमाव गुबुन गुबुन हारिनियाबो धोरोम लानो हायो आरो गुबुन गुबुन माहारिनि सुबुंफोराबो दिनै बर'नि बाथौ बे धोरोमखौ दिनै अनसायदों आं बिथांमोनखौ धन्यबाद होयो बिथांमोनखौ आङो साबायखर होयो। आलादा बिदि नङा जोङो मोजाङै खुंनानै हरनांगोन आरो रुफाथि मावथायनि गेजेरजों दिनै न' थानसालिया ओंखाराखैमोन थानसालिखौ मोजाङै बानायनायनि बेबस्था खालामदों गेट बानायनायनि मोजां बेबस्था खालामदों आरो बाथौ सिबियारिफोरखौ मोजाङै धोरोमनि जि आदर्शफोरखौ फोरोंनाय बेनो जोंनि गुदि मन्त्र। उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि 34थि बोसोरसारि जथुम्मा आरो अरां बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि रुफाथि मायथाइ फोरबो नैबे अरां बियाबनि सिङावनो अरां बियाबनिनो बे गोथार थानसालि लांगोनायाव जोंहा सानथामनि हाबाफारि लानानै जागोन। दा बे गिबि सान आरो बिनि उननि खावसे साना अरां बियाबनि हाबाफारि सोलिगोन आरो नैथि साननि गेजेर साननि समनिफ्राय जोंनि उदालगुरि जिल्ला 23 आरो 24 बे 22 आरो 23आव बे हाबाफारिया जोंना सोलिगोन। अक्ट'आ 21, 22, 23 22 आरो 23आव जिल्लानि जाहैबाय मार्च दाननि बे हाबाफारियाव जोंहा गाहायै जोंहा आर'ज हाबाफारिया थाखाबाय आर'ज हाबाफारिनि गेजेरजों धोरोमनि बोसोन जोंनि धोरोमनि फोसावगिरिफोर गागि जायफोरा धोरोमनि थाखाय जोंनियाव आसारि बायदिसिना बिबान लानानै दं बिथांमोना बोसोन होगोन आरो बेजों लोगोसेनो जोंनियाव उदालगुरि दुलाराय बाथौ गौथुमनि बे बोसोरारि जथुम्मायाव
जोंहा गोबां आलासिफोर बाहागो लाफैगोन गाहायै बिटिसिनि चिफ मानगोनां प्रमद बर' सारखौबो जोङो बे जथुम्मायाव हांख्रायदों आरो बिथांजों लोगोसेनो जोङो हांख्रायनो सानदों आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि मानगोनां बिस्वजित दैमारि बिथांखौबो आरो बेजों लोगोसे जोंनि उदालगुरि दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि बिथांखौबो बेहाय हांख्रायनो हास्थायदों लोगोसे गाहाय नेहाथारिखौबो बेवहाय हांख्रायनायनि जोङो थि खालामदों बेजों लोगोसे जोंनि MLA MCLA बायदिसिना बिबानाव थानाय आरो धोरोमनि जोंनि गागि दैदेनगिरि बिथांमोनखौ जों बेवहाय हांख्रायगोन आरो बेवहाय धोरोमारि बिथिङाव जोंहा गुवार आरो गोथौयै सावरायनाय बे हाबाफारिया जागोन।